खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि अन्नाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय। स' दिनैनि ब्लगा जाहैबाय आङो जा ब्लग बानायाबो गोबावसै लोगोफोर। ओमफ्राय आं दिनै एसे ब्लग खालायनो सानबाय आरोना। ओमफ्राय आङो एसे रायलायनो सानबाय नोंथांमोनजों। जा गोबाव जाबायमोन आङो ब्लग बानायैया, ओमफ्राय बानायनो सानो मिथिबाय लोगोफोर ब्लगखौहाय। मानो होनोब्ला मानि थाखाय बेबायदि जादों होनोब्ला नोंथांमोनाथ' निस्सय मिन्थिया, आं बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालायनो सानदों। ओमफ्राय भिडिअ लानो नागिरबानो सोरबाया गाबज्रि फैयो, सोरबाया ओरैनो फैयो, सोरबाया ओरैनो माबा लांफैयो, बेफोरबायदि जादों आरोना। बेनि खारननि थाखायनो आङो भिडिअखौ लानो हायाखै लोगोफोर, ओमफ्राय खालायनो हायाखै बेनि खारननि थाखायनो आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखाया नालाय, आङो शेयार खालायबासो नोंथांमोना मोनथिहोयो नालाय, ओंखायनो आं बेखौनो एसे शेयार खालायबाय लोगोफोर। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया आरोना। ओमफ्राय जानो हागौ नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर, आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंना बिदिनोसै लोगोफोर, मोजां दंबाबो गैयाबाबो बिदिनोसै, माथो खालायबावनो ना। आङो आरो माखासेखिनिखौ नोंथांमोननो शेयार खालायला, अब्लाबो आङो जा फुरथियाव थायो। आङो बिदिनो दुखु दाहा दंबाबो रावनोबो शेयार खालाया आरोना लोगोफोर। आङो सहायो, आंनाव अनेक दुखु दङ, अनेक टेनसन दङ। मानि थाखाय टेनसन दङ आं सिगाङावबो नोंथांमोननि सिगाङाव बुंखादोंमोन, आङो मालाबा नोंथांमोननो शेयार खालायगोन होननानै। ओमफ्राय आं खालायगोन आरोना लासै लासैनो। ओमफ्राय माथो खालायबावनो आरोना, न'खरावबो आं हारसिङैनो आरोना, न'खरखौ बेंनाया, संनाय खावनाय, जाहोनाय, मावनाय दांनाय गासिबो आंनो आरोना। ओमफ्राय आङो बिनि थाखायनो नोंथांमोनजों नुजाथिनो मोनाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ मानि थाखाय भिडिअ खालायासै मायासै बिदि साननो हागौ। आङो जोबोर गोसो आरोना भिडिअ खालायनो लोगोफोर, नाथाय आंहा समनि थाखायनो जोबोर आंखाल, समानो जाया जाया आरोना। ओमफ्राय आङो दिनै खालायथारबाय आरोना, दिनै खालायथारबाय, एकदमबारे थानो सुखुथारला आरोना आङो भिडिअ खालायनो लुगैनायानो। ओमफ्राय आङो ओंखायनो दिनै एसेबाबो भिडिअ खालायथारसै, आङो लोगोफोरजों रायलायनोसै होननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय आरो। नै लोगोफोर, आंना थाइजौ जानानै थाइजौ खामजोब्बाय नै। ओमफ्राय नैबे दहाय आङो भिन्दि भाजा एवदोंमोन आरोना लोगोफोर, भिन्दियानो खावलायाव बेरदेनानै थिफुखाबाय, थेब गांनो गोसोम थिफुखाबाय आरोना, सबाय बिमा बायदि। नाथाय बे सबाय बिमा नङा, दहाय ओंख्रि बेरदेरदों, थाव बेरदेरदों, थाव गुदुङा बेनो बिदि जानानै थाबाय आरोना। दिनैनि भिडिअआ मानि थाखाय आङो भिडिअ लानानै फैदों लोगोफोर, दाख्लैनो हाबदों आरोना न' गोदानाव लोगोफोर। ओमफ्राय आङो भिडिअ, मालायफोरा न'खराव फुजा होयोब्ला भिडिअ लानो मोनोदां आरोना। ओमफ्राय आंहा ओरैबायदि बेस्थ' जायोना लोगोफोर, फुजा होयोबा न' लिरनोसो ना बाथौआव बाथि लगायनो, ना जेवारि सुनो, ना खुरै फ्लेग सुनो, ना प्रसाद आरि हानो, बायदि बायदि आरोना लोगोफोर। ओरैबायदि बेस्थ'खाना न' मुखुलि खालायनायावथ' ओरैबायदि हाइ फाइ मानसि खि मानसिखा आरोना। ओमफ्राय मानसिफ्रा सोरबा सोरबा मिस्थि जानो फैनाय मानाय ओरैबायदि मानसि जाखादों ना, बिसोरनोसो आङो मिस्थि होनो, जाग्रा होनो, ना साहा होनो, ना गय फाथै होनो, बेफोरबायदि जाखादों आरोना। ओमफ्राय अबेहाय ब्लग खालायनो जेबो बिनि खबरानो गैया आरोना, मबाइलखौनो दांनो मोनखायाखै लोगोफोर, फनखौनो दांनो मोनखायाखै, बिनि थाखायनो आङो भिडिअ लानो मोनाखै लोगोफोर। ओमफ्राय ओंखायनो आङो दिनै भिडिअ खालायथारसै एसे होननानै बुंनो सानबाय आरोना। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। सिथायलायबाय आङो एसे, जोंनि न'खौ नायदो आरोना, आं भिडिअ खालायनि। बे आंनि रुम जाहैबाय आरोना लोगोफोर। गुलाय गुजायखा नै, गान्दु थान्दु ओरैनो दोनलाजोबदां, मिथिथारालां। बे जाहैबाय आंनि रुम जाहैबाय आरोना लोगोफोर, लेथेर फिथेर आरोना। आं गोजौआव दोनना, मबाइला गोलैबाथाय गावखागोन आरोना, गोलैनाङा, बिदिनो थाबाय था। नै मैसे देलायदोंमोन आङो, रिल्सबो बानायदोंमोन, माला गानलायलायदाय। आरो सोरबा सोरबा फेसबुकखौ फल' खालामाखैबा फल' खालायनानै हो लोगोफोर, आंना फेसबुक पेज दङ आरोना, नलनि बर'। नोंथांमोना फेसबुकआव सार्च खालायनानै नाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि फेसबुकखौ फल' खालायाखैबा नोंथांमोना अननानै प्लिज फल' खालायनानै हो आरोना। ओमफ्राय आंना दख'नाया गुलायलायबाय आरोना, दख'ना गानबाय आरोना आं मबाइलखौ दोनथ'नानै। जायाबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना। ओमफ्राय बर'जों बर' एसे सापर्ट खालायलायबानो जाबाय, मानो होनोब्ला इसेबां मानि साइसबो नंखाया नालाय, इसेबां मानि रायलायनोबो रोङा नालाय, आरो इसेबां मानि नोङो ब्लगखौबो मोजां मोजां लाबोनो रोङा नालाय लोगोफोर। ओमफ्राय जाखिनि ब्लग बानायो बेखौनो नायबानो जाबाय आरो। नोंथांमोन रायलायनायफ्राबो जालायलांला, बेसेबां गोबावसिना आङो ब्लग खालायैया, ओंखायनो रायलायनाया थाबथाहां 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 जादों आरोना लोगोफोर। खानाय नागारदोंमोन आङो, गरम मोनबाय, खिलिबाबो माइ थाखोथाय। बोरैबा जाजोब्बायहाय। अलरेडि गानखांबाय लोगोफोर। बे आं थाग्रा रुमा आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे माइरं बस्था दं आरोना, बेनो आरोना आं थाग्रा रुमा, गुलाय गुजायखा आरोना। ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो र', दर खेवनां। बे आरोना, ओमफ्राय बे मेन दरजा। मेन दरजा ओरै बाहेरा जाहैबाय आरोना, बे मानसि जिरायग्रा ओंखारग्रा खरखथि। ओमफ्राय नैबे जोंना बाथौआ आरोना, ओमफ्राय बे मोदाइ थानसालि, ओमफ्राय नै न'आ। बे दरजा आरोना, मेन दरजा। बेनो आरोना लोगोफोर न'आहाय जोंना, बे गाखोग्रा जाहैबाय। गाखोलांफिनसै आं, सिङाव देखायनोसै। बे रुम मोनसे आरोना। रुम मोनसे, ओमफ्राय नैबे सेकेन्ड रुम, ओमफ्रायो संनालायथाय फिसेथारनै आं सुस्राङाखै जानानै। थाइजौ गोमोनबो दंबावो, थाइजौआनो जा गोथावखा लोगोफोर। नै थाइजौ जायै जायै थाइजौआनो गन्थंआव खामलायलायबाय आंना। ओंख्रिया नैबे भिन्दिखौनो एवदोंमोन आं, भिन्दि भाजाखौनो खामलायलायखादों। नै इनभार्टारा जोंना बेयावनो लागायखादों आरोना। ओमफ्राय नैबे फ्रिजखौ ओरैजाय खना फारसे दोनदों आरोना, बे इनभार्टार। बियो फारसेनि दरजा जाहैबाय आरोना, एलाय फारसेथिं बिदि आरोना, फारसेथिंजायना। रुमा मोनब्रै आरोना, ओमफ्राय नैबे रुम मोनसे आरोना, बेयो बेयाव बे रुम मोनसे, आलासि फैबा उन्दुग्रा आरोना बेयो। बेथ' आं थाग्रा जाहैबाय, आं थाग्रा। बिदिबा लोगोफोर नोंथांमोनाथ' जोंनि न' गोदानखौ नुखाबाय जानांगौ। आङो भिडिअ खालायनानै अलरेडि नोंथांमोना देखायखाबाय। ओमफ्राय एबार आङो सेस्था खालायनोसै भिडिअखौ लाबोबाय थानो, साननैजों सानसेजों बिदि खालायबाय थानो सेस्था खालायगोन आरोना लोगोफोर, सम गैयाबाबो। आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदानै नुहैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालायनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर, बर'जों बर' अनलायलायबानो जाबाय आरोना। बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।